खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिबो बांसिनाल फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल फरायनानै एसे हमनो हाबाय जानांगौ। दायो नोंथांमोननि गेजेराव आं मोननै सर्ट आपडेट लानानै फैदों। बे जाहैबाय सासेया हिनजाव गोमानाय जेराव गथ' सासे दं होननानै बुंदों, आरो मोनसेया जाहैबाय हौवाया गोमानानै थानाय बिहाबो बिसि आरो गथ' दं होननानै बुंदों। बे जाहैबाय नैबे सावगारियाव नुनाय मानसिया मनेन बसुमतारीनि बिसि माइनु बसुमतारी, जेराव बिथाङा थांनाय 9 आगस्तनिफ्राय न'निफ्राय गोमानानै दं होननानै बुंदों। लोगोसे 19 दाननि उन्दै खुदिया गारबोदों होननानै बुंदों न'आव। बिथाङा जाबाय कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनि, गामिया जाहैबाय महामाया बेलगाव, पिअ जाबाय डकमका। थ' दायो बिनि फिसायजों लोगोसे न'खरनि मानसिफ्रा बयबो न'आव फैनो थाखाय खावलायदों, जेराव सासे उन्दै गथ'खौ गारना थांनायनि थाखाय जोबोद दुखु जार्लायाव गोग्लैदों होननानै बुंदों। ओंखायनो माइनु बसुमतारीया जेरावखि थाया मानो बिथांखौ न'आव फैनो थाखाय खावलायदों। आरो सोरबाफोर जुदि बहाबा बिथांखौ नुयोब्ला अन्नानै होखानाय कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाबानो जाबाय। आरो गुबुन मोनसेया जाहैबाय नैबे सावगारियाव नुनाय मानसिनि मुङा मानब बर'। बिथाङा बाक्सा डिस्ट्रिक्ट मदलतानानि। बिथाङाबो उन्दै गथ' आरो बिसि न'खरखौ गारनानै खारखोमानानै दं होननानै बुंदों, जेराव न'खरनि मानसिफोरजों लोगोसे बिसि गथ' गथाय दायो जोबोद दुखु जार्लायाव गोग्लैनानै दं होननानै बुंदों। आरो दायो बिथाङा जेरावखि थाया मानो न'आव थाबैनो फैनो थाखाय खावलायदों, जेराव गावनि गथ' आरो बिसिया जोबोद दुखुआव दं होननानै बुंदों। ओंखायनो बिथाङा जेरावखि थाया मानो बिथांखौ न'आव फैनो थाखाय खावलायदों। आरो सोरबाफोर जुदि बिथांखौ बहाबा नुयोब्ला होखानाय कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाबानो जाबाय, जाहाथे बिथांनि न'खरनि मानसिफ्रा बिथांखौ थाबैनो मोननो हायो।